नै सनामोन जों दान्दिसे नुजाफैलायबाय। ओमफ्रायथ' आरो मोजां जाबाबो जायाबाबो दसे सम नायलांदो सनामोन। जायखिजाया ओमफ्राय नायनानै लाइक कमेन्ट खालामलांबानो जाबाय लोगोफोर। माने एसे छुट्टु जाबाबो मोजां मोनदोंबा आरोना। औथ' आरोना थुनथुलि। दे अब्ला भिडिअ लोगो मोनसिगोन, नोंथांमोना नायलांबाय थादो दे। ओइ बबे सावथुननि हिर'लै नोङो हो? आबे ओइ सावथुननि हिर'थ' जानो हाया आङो, जानोबो साना। माखौबासो हिर'गिरि देखायफैदो। मानो होनबा आं हिर' नङा, भिलेनसो भिलेन। भिलेनसो नोङो? माबेथि हनै भिलेननो भिलेन? नोंस्रा मा नांजादोंलै आंनि गोसो? आइया होदो। बहानि दुगा मारायलै नोङो? जोंनि न'नि लांगोनायाव फैना बेबायदि गावखौनो खोब एक्टर रखम सानदोयो। थ'ने लाब गैया, लाब गैया। नोंसोरजों नांबाय थानो दरखार गैया, आंहा मोनसे जायगायावसो थांनो नागिरदों। मोनसे जायगायाव थांनो नागिरदों? नों जोंखौ नुनानैसो बाइकखौ बेबायदि साखावदों दा, हो? जों बिदिजों फटिया नङाना? आं नोंसोरखौ फथाया नङाना? आरे थां गावसिनि मोखांखौ नायदोंखाय। नोंनालाय माव नोंना? ओइ बान्दारिया। ओइ मोदला। नायगोन नोंसोरखौ नायगोन आं। मोनसेथ' आंखौसो फथायनो सेस्था खालामगासिनो दां नोंसोरो। ओइ जाल नोंखौलाय जोंलाय फटायबायनोसै। येस राइट हाथरखि, जाम्बासो बियो। नोंसोरजों लाब गैयालै रायलायनानै, अके? नोंसोर रायलायनोबो जों साना। नोंहा बे लामाखौसो मोनबाय। औ माने नोंसिनि नोम्फानि बानायनाय नामा हो? जे बे लामाजों आं थांलाय फैलाय खालामनो हाया? ओइ दुगा माया बांद्राय दा देखाय। सानैबो मेन्टेलसो नोंसोरो, मेन्टेल। ओइ जों माखौसो मा होननानै बियो? ओमफ्रायथ' बे मानसियाथ' दाख्लै बै सिंग्रायानोथ'। गवा नोङो, गवा आंनि मामाखौ खिन्थाबा गखानाय नङा नोङो। खिन्थाखागोन आं नोंखौ। आरोथ' आंनि मामाखौबो नांबावासै आंनो काफि नोंनि थाखै। हाला बोराया हा। मानसियानो आखल गाज्रि मारदां बियो। ओंखायनोथ' रायलायनायनिबो जेबो थामिस गैया। गाज्रि बखिसोयो, माबायदि सेंग्रा बियो। लोगो मोनबानो रागासो जोंखांनो ओंखारो आङो। ओइ लोगो, बे सेंग्राखौ ना मालाबा लोगो मोनथोंल' ना ने, सानैजों दामनांगौ। औथ' आरो थुनथुलि, जोंखौसो माबायदि गावखौ फटायगोननो हो? मालाबा बे लामायावनो जमनानै थाबावगोनसै आङो। लोगोल' मोनथों, जोंनि लामाजोंथ' थांलाय फैलाय खालामखागोन ना? येस इउर राइट, नागारनाङा। आयै मा नों बारा मोनथारबाय नामा लोमजानायखौ? आबा बोरैबा हरखाबैनो लोमजानाय मोनबाय आंखौ दिनै। बेखायनो बुंबाय थाखायोना आं आयै, बांद्राय खामानि मावनाङा होननानै नोंखौ। एखनबा अखा हाबाबो खामानिखौनो मावबाय थायोना नोंना। दे आबा, मुलि एसे जाबानो हामगोन दे आङो। आरोथ' नोंनि आबाया थांदोंमोन मुलि लायनो। औ खिन्थालांदों। ओमफ्राय बे आंनि दाख्लै मुलि दंखायोमोन ना, बेखौ जानाय नायलाय आयै, मोजां मोनगोनदां। जानायदोंमोन आबा, दहाय नोंनि आबाया नागिरनानै होफैदोंमोन। एसेबो मोजां मोनथाराखै आयै। ओहो आबा, एकदम बोरैबा हरखाबैनो मोनथारदो। दे एसे उन्दुनानै थाथ'लाय आयै, दायो मोजां मोनलांगोनदां। औ आबा, आरो बे नोंनि मादैयाबो नेबाय थाबाय बे, थांदो थां आबा, लायना फैग्रोदो। औ थांनो ओंखारखादोंमोन आङो, दा आरो नों बिदि लोमजाना होबाय, गोसोखौनो मोजां मोनथारासैलै आङो। दे आबा, एसेल'सो लोमजादों आङो। थेवबो नोंखौ जेबोखौनो जाजानो बायो आङो। दा बेखौ आङो दाउ रोसि बानायनो थिनगोन र', न'नि दाउखौनो सिथारनोसै मासे फिसाखौ। मोजां मोनगोन ना आयै, नों ओंखामबो एसेबो जानो हायासैबा। नांलायामोनहाय आबा, आरोथ' नैनो मादैनो एसे अमा बेदरसो लाबोनो खिन्थानो सानदोंमोन आङो। जागोन दे आयै, दा सगाव मोनबा लाबोफानोसै आङो। थाथ'दो ओमफ्राय दसे उन्दुथ'दो दे, आं थाब फैगोन ना। औ दे आबा। नोंनाव मानो जानांगौ दे, लोमजानायबाबो आंनाव जाबानो जायोना। हामा फासना, गावखौ बेबायदि बुंना लानो। ओमफ्राय आं नोंखौ बेबायदि नायनो हाया बुंखाबायना। एसे बांद्राय मोनबानो डक्टरनाव लांखागोन आङो, मोनथिखाया। दे जागोन दे आबा, थांग्रोदो थां, मादैखौ लायना फैग्रोदो, माबा बास स्टेनाव नेगासिनो बे। औ दे आयै। ओमफ्राय बांद्राय गोजांनाय मोनबाथाय कम्बलखौ जोम, आं बेवहायनो गालांगोन र'। औ दे आबा। ओमफ्राय आफायाबो बेसे गोबाव जाबोगोनथाय मुलि लायनो थांनाया? मिन्थिया नै, बावाखै दासो थांथारदो। दा फन हरसै आं र' लामायाव। आयदै, हामानोथ एसे लोमजानाय मोनखो दे आंबो। बारा मोनबाय नामा आयै? नङा आफा, बे मोदोमानो दुंहावजोबनानै दङ, बेनो आरो। दा मुलि लाबोबा जानोसै। दे होमबालाय। गालांनो बाथारो आइया माबा मोनसे जाब्लाथाय। जेब्लायबो आइनि सेरावनो थाबाय थानो लुगैयो आं बेबायदि। ओइ आबै, आबैलै, आइजों दसे थाफैथ'लाय। ए बे बुरिया मा खालामबाय थाखोब्रा, ओइ आबै। आबै नालेब। आं
लोमजायोनोसै गोबाव जाखाबायमोनहाय दासोबा मानो बिदि दिनै लोमजालायखो आंलाय सानदोंमोन नानि फैसिगोन एसे मोजां जानाय लोंनाय खालामनो होननानै दा आरो आंनो लोमजानानै थाबा बोरै जाबावगोनसै गथ'आ दिनैसो फैनो नागिरदों आरो आङो बेबायदि बिसिनायावसो थानांसिगोन दा बिफाया माला फैयो मुलि गोदान लाबोनायखौनो जानसां ओरैनो टाइफड बरिखौथ' जादोंमोन एसेल' मोजां मोनथारदो सोर आंखौ फात्ता मोनगोन ह आमफ्रायथ' एबार न'आव थांसै मेयाथे बाददे खबरबो लानायाव गैया दाथ' ओमफ्राय साला खम सिमांसो नुगासिनो बे आंखो नों नुबालाय मा जानो हो आंनाथ' नोंजों जेबो सिमां गैया ना जेबो फिउचारबो गैया स' बेखायनो आंखौथ' आसा खमखासै नोङो दा जाम्बा आंखौ आसा दा खालाम आंहा दंखायो दाबो सफैदिया माथो मिरा आं बुंखादोंमोन माथो आं 7:30सोआवनो मोनफैगोन आब'आथ' बुंदोंमोन मिरानो फैगोन ना फैलासो नामा र' कलखौनो खालामबावनोसै आं ओहो लाइनसो बिजिबाव माथो मिरना मादै hey मादै नै दासो मोनफैबाय बेखौनो आं मानो फैदियासो नंदोंमोन आं एसे लेट जाबायलै माबा अट'खौनो एसे लेट मोनबायना अके दे जेबो नङा थांदिनोसै न'आव मादै ओमफ्राय आइयाथ' ओरैबायदि नेबाय थादोंमोन नोंखौ नाथाय दा गावहानो माबा हरखाबैनो लोमजाबायसोलै मा राजा ओमफ्राय बांद्राय गोसाथ' नङाना आब'आ लोमजानाया गावथ' बुंदों जेबो जाथ'वाखै एसेल' लोमजादों होननानै आं फैबा एसे इन्जय खालामगोन सानबाय दा लोमजाबायसो ओमफ्राय जायखिया थ'दो मादै आरो आबैयाबो नेगासिनो नोंखौ नोंसोरबो लिंहरबाय थाबाय नालाय आंहाबो फैनांगौ जाबाय ओमफ्राय फैयामोन आरो नों बिदिबा जों लिंहराबा बिदि नङा राजा मानेथ' आंनि खामानिखौथ' नों मिथिखायो 24 घन्टा हेलौ बेबायदि आरो ओमफ्राय जायखिया एबार नों फैबायना थाब हगार हरखाला नोंखौ फैनायाथ' बांद्राय गोबावबो थानो हानाय नङादां दे होमबालाय थ'दो थांदिनि बेनिफ्राय मा थ'दोजों थांसै मोनसे थ'थ'खौ रायलायखाबाय आङो थ'दोल' दे होमबालाय ओमफ्राय गुमिया न'आवनो दंना दहाय आं फैबाथ' हाथायावसो थांदोंमोन माने आइनि मुलिखौ लायबायना दे थ'दोल' होमबा न'आव जायखिया लाबोदो बेखौ आं लानोसै मादै नों लानोसै आरो आजा मादै नों थ'दोल' ना बैयावनो दङ थ'थ'आ बैयाव गाखोहैदोल' नोङो बै मोनसे रेड कालारनि नुदोंना बेहायनो आरो नै हरबो जाबाय दाथ' थाब थाङाबा जोंहा थ'दोल' ना नोङो न'आव ओमफ्राय बेसेबांबा बोसोर जालायलांबाय न'आव फैनायानो जाया फैनो सानब्लाबो दाथ' नोंबो थांसिगोन ना थिन्थुलि आरे मेरी जान माथो होमबा आं नोंखौ बिराद मिस खालामखासिगोनलै आहाथ' आंनि बेस्टि नोंखौबो बिराद बुरजा मिस खालामगोन आङो सोरबाखि गावनि लोगोखौनो बिदि उदास मोखाङै बिदाय होनसै आरो एसे रंजायाबा मिनि खुसि बिदाय होआबा थेवबो नै जामिला आं नोंखौ फुजाबा लांफैगोन ना जोंनाव ओमफ्राय जोंहा सानैजों खुब मस्ति खालामगोन मिन्थिदो आंथ' मानो होनबा आंनि मामा पापाखौबो बुंखाबाय जे फुजायाव आं आंनि बेस्टिखौ लाबोगोन होननानै ओमफ्राय नों हारसिं जागोन बुबाव नोंनि आफाबो फैगासिनो खामालाय आरोथ' बाजै गोदान मोनसिगोन आफायाथ' फैगासिनो र' नाथाय आङो ना खुसिसो जानांगौ आंबा पापा बहायबा थांना फैबा बिराद हेपि जायो ओमफ्रायथ' जि बुरजा मेथाइ ड्रेस ओमफ्राय आंनि थाखाय देलायग्रा माबा माबि लाबोखायो आंनि पापाया आंनि आफाना जेरैबायदि जाफुङो बेबायदिनो आंनि साननायखौबो जाफुंहोखायो नाथाय आं खुसि गैया थिन्थुलि नाथाय मानोना आंनि आफाया आफा गदायसो मा आफायाबो गदाय थायो स्टेप फादार्स नामा नोंनिया थिन्थुलि आरोना आखलाबो बांद्राय थिग नङा बिनिया मा बेनो सैथो जोंनि आफा असेयाना जों उन्दै उन्दैयावनो थैनानै थांबाय या मा बुंखोलै नोङो जों उन्दैयाव आइया गोदान हाबा खालामफिनदोंमोन नाथाय बेथ' जेबो नङा दे बास
आफाखौ एसे न'आव थाजानो बायो आं आखलानो थिग नंथारा बिनिया नोजोर गाज्रि होनो बिदिखो उत्तरी बिदिसो नामा होमबा नोंनि काहानियाबो थौलै थुनथुलि दा माने मानसिया बेंगालरावसो दंहैयोमोन नालाय बोसोरनै ना बोसोरथाम जाबायमोन दा आरो फैफिननो नागिरदों बोरैबा गोसोआव गिनाय मोनबाय थादो तु टेनसन नाले जेबो सिन्था खालामनाङा जुदि फैना माबा मोनसे खालामनो सानो नों आंनो खिन्थाहर आं बेखौ एक्सप'ज खालामजोबगोन नाथाय रावनोबो दा खिन्थादे आं नोंनोल'सो खिन्थादों बेखौ जागोन दे आंथ' खिन्थालाबायखाया जानला मोनलानो बेबायदिबो थायो आरो माने गदाय बिफाबाबोथ' औलै मा बुंबावनो